दा नैबेनि दखानाव हाबथोंसै नोंथांमोनाबो बायफैनो हागोन जायफोर जायगानि मानसिफोर गासिबो बख'खो बेसेबां 11,000 Hello everyone, good morning खुलुमबाय welcome back to my new vlog into this vlog channel आंनि to this vlog channel नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे दिनैनि गोदान vlogआव बरायहरनाय जाबाय नोंथांमोना दिनैनि गोदान vlogखौ जोबजासे नायलांबानो जाबाय थ'दो होनब्ला दा नै लोगोफोर साननि ओंखाम जानो नागिरलायबाय एकथायावसो जाखायो ओंखामखौबो मा ओंख्रि थारुन ना गोरान आलु भाजा किल' आरो गैबावला आं दा साननि ओंखामखौ जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा दाबसे जायगायाव थांनो नागिरदों मानि थाखाय थांनो नागिरदों होनबा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आङो दहाय आंनि स्कुटिजों दखानाव थांदोंमोन ओमफ्राय दखानाव थांनायाव आङो दसे दोनथ'नायाव स्टार्ट होफिननायाव बेटारि डाउन नालाय स्टार्ट होफिननायाव स्टार्ट जायाखै आरो गारिया ओमफ्राय बेनिफ्रायनो गारबोनांदों खनसे स्टार्ट होनायाव सेल्फ होनायाव जायाबाथाय गैयाबाबा आधा घन्टासो दोनथ'नानैसो सेल्फ जाफिनो बेनि थाखायनो आङो गारबोनानै न'सिम थाबायबोगोनांदों नै दा साबिबो लाखाबाय आंनि गारबोनाय स्कुटिखौ लायफिनसै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायथ'बाय थाबानो जाबाय नै आं दा थाबायगासिनो आंनि स्कुटिखौ लायफिनसै थाबायनानैसो थांगोन एसे प्रेक्टिसबो खालामनांगौ नालाय ओरैनो थाबाय थानाय जायो दा थाबायगासिनो आङो थाबायनोसै लोगोफोर नैबे जाबाय जोंनि जायगानि हाइ स्कुल एमएलके मेथड हाइ स्कुल बेयो जोंनि जायगानि 1 to 10 दङ बेयाव क्लासा क्लास 1 to 10 बेनि खाथियावनो मोनसे डिटिपि सेन्टार कम्पिउटार दखान अनलाइन सेन्टार गारि लायनो तो गाला नांदों सिथारायनि एसे बानायफादां दा नै बाजार मोनसै आं जाय जायगायाव गारिखौ गालांदोंमोन बे बाजारखौ मोनसै हाइ स्कुल बाउन्डारा खुंग्रें एमएलके मेथड हाइ स्कुल बरिया नुहुरो गोजाननिफ्राय गारि दोननाय जायगायाव मोनफैबाय दा गारिखौ लांफिनसै नैबे बाजारावनोमोन स्टार्ट जाबाय इसोरनि अननायाव 1 घन्टासो दोनहाबनानै दा लांफिनसै गारिखौ न'आव अट'मेटिक रेस्ट जागासिनो दा बेटारिथ' नङा पेट्रल सेम्बलाबो मोनफ्रामगासिनो 1 स्टिकल'सो अब्ला आं गारिखौ लाना थांफिनसै लोगो दा आं गारिखौ लांफैफिनबाय ओमफ्राय नैबाव दसे स्टार्ट होनो दोनथ'नानै मोनसे दखानाव हाबथ'नोसै नैबे दखानाव हाबथ'बाय लाबायब्रा मा लांफैदों ए दा नैबेनि दखानाव हाबथ'नोसै नोंथांमोनाबो बायफैनो हागोन जायफोर जायगानि मानसिफोर गासिबो नांगौखिनिखौ मोनजोबो हलसेल रेटआवनो मोनगोन गेलामाल बुस्थुफोरखौ दा बाव दसे जिरायथ'नोसै बेसेबां बख'खो बेसेबां 11,000 मा मा दं मोनजोबो मा मा नांगौ मोनजोबो नै बेयाव नाङा होनांगौलै मायाव दा आं दखाननिफ्राय नैबे दखाननिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बे दखाननि साखाथियाव दं खुंग्रें इउनिट एबसु अफिस आं गारिखौ सालायफिनबाय बाजारनिफ्राय गारिखौ लाना फैफिननानै खुंग्रें हाइ स्कुल ओमफ्राय नैबे न'आ जाबाय खुंग्रिं कमिउनिटि हल निउ कनस्ट्राक्सन जागासिनो दाबो कमप्लिट जाथ'वाखै बेखौ निउ कनस्ट्राक्सन बानायगासिनो आरो दा खुंग्रिं कमिउनिटि हल ओमफ्राय बै गोमो न' नुहुरनाय जाबाय बिसिडिसि अफिस खुंग्रिं बिसिडिसि अफिस नैबे जाबाय खुंग्रिं ब्रह्म मन्दिर दा आं मोनसे जायगायाव दाउ बयलार डिलिभार खालामनांगौलाय दाउ बयलार हैनांगौ दा बेखौ आं हैला दस्राखौ थिनहरसै आं सुनानै हरनोसै आरोखि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे बिसोरखौ हैनांगौलाय माब्रै नांगौ 4 पिस बाब दिनैनिया होथारदों लोगोफोर दाउखौ हमनानै सुखांबाय
दा बेखौ हैनाय जासिगोन आरो दाबसे जायगायाव अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाथ' लोगोफोर बाब्रे गिलटार माब्रैजों 11 केजि 800 नैबाव आलायसै गारियाव दा नै आलायखांबाय लोगोफोर माब्रैजों 11 केजि 800 ओमफ्राय नैबाव रिसिप्ट लिरना हरनोसै तेरह 2 तारिख 11 केजि 4 पिस तेरह 2 4 पिस अब्ला नोंथांमोना नायबाथ' दा नै ओंखारबोबाय ओमफ्राय दा नै दाउखौ सुखांबाय ओमफ्राय गारियाव बालायबाय दा नैबे हैसिगोन थाब थांना फै दा आं गारिखौबो लानानै न' फारसे फैफिनबाय ओमफ्राय गारिखौ न'आव सफैग्रोमोन ना सासे गथ' जोंनिनो सासे गथ'खौ आं बयलार हैनो थिननानै थिनहरबाय आरोखि दा आं न'आव फैफिनबाय अब्ला लायबाय था लोगोफोर दा आं न'आव सफैखांबाय ओमफ्राय नै दा बेलासियाव जि लामनाय थिखोनांगौलायनो कम्बल रानदोंना रानाखैथाय कम्बल लामनाय थिखोनांगौनो गेलेबाथाय गैला बोरै मारै जाखोसै बेखौ थिखोनांगौ ओंखार लामा दा बेखौ थिखोनांगौआ आरो बेखौ दोनहैखांनानै गांनै दंबावसो थिखोनांगौआ रास्ता दा नै बेखौ दोननांगौ आरो गांनै लायबावनांगौ खामानियानो खामानि हगार होद गांनै दंबावसो थिखोनांगौआ गांनै दंबावो लोगोफोर गांनै दासो गारि लायनानै फैदों बेसेबांबा गोजान थाबायलांनानै आदा कम्बल थिखोबावनांगौसो गांनैजों बेबो रानबाय ओमफ्राय कम्बल थिखोखांसै दुगैसै आरो दुगैनायनि उनाव दसे बेरायग्लांसैलाय दखानाव थांफिनसैलाय गांनै सासे थिखोनो हाया नालाय ओंखायनो आं थिखोनांगौ दा 3:30 जाबाय टाइमा रानबाय आरो दहाय सुदोंमोन सुनायाव खिन्थु आं सुवाखै दे लोगोफोर दस्रासो सुदों आं थिखोग्राल' गांनै बिराद गिलिरलै 2 कुइन्टेलसो जागोन गांनै लाबोबाय नै ओरै दोनसैलाय थिखोखांबाय दा दुगैखांबाय दा मालाय लाबोग्रा थिखोग्रा नै दा खननाया नोंनि फालालै खननाया दा कम्बलखौ थिखोलायबाय दा दुगैनायनि सम जाना फैलायबाय अब्ला आं दुगैग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाथ' लोगोफोर साहा लोंसैलाय लोगोफोर साहा नै साहा बिस्कुटबो दं दिनै बाब गाइखेर साहा नोंथांमोना नायलांथ' दालाय साहा लोंनायखौ सब समाय साहा लोंनाय जायो गाज्रि जामोन दे दैलिग साहा लोंनाय नुयो आरो नै बिस्कुट सिङाव पकरिबो दंबावसो नायसनाखैमोन आं दासो नायसनबाय पकरिबो दंबावसो बिस्कुट सिङाव बाब आदसा लोगोफोर आं दा दुगैखांबाय आरो जेकेटबो गानखांबाय आरो दा साहाखौबो लोंखांबाय आं नै लोंखांबाय लखबबाबो सिरिला लोंखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा नोंसोरनो माबा मोनसे बुस्थु देखायनो थांगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय अब्लानो नुनो मोनगोन मा बुस्थु बियो नायलांदो बिदिबा लोगोफोर देखायनायनि सिगां नै गय जाग्रोलायबाय
आं दा थाबायगासिनो लोगोफोर दा नोंसोरनो माबा मोनसे देखायनो नागिरनायसै आं बाल्ब लांफैग्रोनांलायबाय दखानाव बाल्बआनो थाब थाब फिउस जाबाय थाथारो जोंना बाल्ब लानो नागिरदों दाम खमनि दा नै बाल्बखौ लाखांबाय थरनै दा आं नोंसोरनो देखायनो नागिरनाय जायगायाव सफैबाय नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय मा बुस्थु नै बेलाय नोंसोर देखायनो नागिरनाया दहायनि कमिउनिटि हल आं नोंसोरनो खोन्थाया कनस्ट्राक्सन जागासिनो होननानै दहाय आं नोंसोरनो खोन्थानाय कमिउनिटि हला बेनो आं बेयावनो फैदों नायलाबायनो नोंसोरनो देखायनो थाखाय नैबे जाबाय लहा बेखौ गोजौआव होगोन थिं दोग्रा जायगायाव बेयो जाबाय स्मल साइज वेल्डिं मेसिन थिं दोग्रा मुदा बानायनो थाखाय बैखौ सावथेजोबगोन बै लहाखौ ओमफ्राय नोंसोरनो नै राउन्डखौबो देखायबाय आङो सिङाव माबायदि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय सिङाव नै देखायजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बेलाय मिस्ट्रिफ्रा जि दावराव गावजों गावनो बे फिसा साइज वेल्डिं मेसिना मोजां आंबो बायनो सानगासिनो बेखौ बेजों न'आवनो खामानि मावनो हायो आरोखि माबा माबि फिसा फिसौ बुस्थुखौ सावथे जायो लहानि बुस्थुफोरखौ नैबेलाय नै लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे सावथेनानै बेबायदि दोनजोब्बाय आरोखि बेखौ गोजौआव बहायगोन ओमफ्राय बिनि सायाव थिं दोगोन बेखौ लहानि बानायदों ओमफ्राय बेखौनो सावथेदों बैथिं दर थागोन जि दावराव साब्रैजोंनो मिस्ट्रिफ्रा बिसोरो मोनाबानि खामानि मावो बिसोर दा मोनाबाबो मावबाय थागोन बिराद मोजां गसंना रायलायखायदा गोजौआवनो आं दा देखायखांनानै नै फारसेथिं फैलायबाय ओरै बेक साइडजों दा नै बे कमिउनिटि हल बानायनायावनो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बेसेबां गिदिर दा नै आं कमिउनिटि हल लुनाय सिंनिफ्राय ओंखारबोफिनबाय आरो आंबो दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरो नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों लाइक खालामदो माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे आंनि टुरिस्ट ब्लग इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो अब्ला गोजोन्थों लोगोफोर